सोरबा सोरबा सानैसोआ न' सिङाव थानानै हारि दाफामनो नाजायो, सोरबा सोरबा सानैसोआ नाम बुंनांगौबा बिथांमोना दावराव देख्रेब अमर सिं ब्रह्म बिथांमोन बायदि सुबुङा दिनै बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसाफोरखौ दुसिनाय, माइरं हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय, बड'फा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय, दिनै बेबादि मोनसे खैसाराव जोनोम मोननाय बिथांमोन बेबादि मोनसे सक्रदर सख्र खालामग्रा बेबादि सुबुङा दिनै बर' हारियाव जोनोम मोननाया जोबोद दुखुनांथाव। दा बेनि थाखायनो आरोबाव खेबसे दिनै बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय बिथांमोनखौ जों हुसियार खालामदों। जुदि नोंथांमोननि बेबादि बाथ्रा बुंनायजोंनो सोरबा सोरबा गोदाव सोराव लाइमोनफ्रा जौ लोंनानै खालामो ना माजों खालामो, दिनै बेबादि माखासे गोसो थुलुंगानाय मोनदों। दा बेनिखायनो आथिखालनि दैदेनगिरि जोंनि दिनैनि एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांजों लोगोसे आरो जोंनि एबसुनि जेसेबां जेनेरेसन्स दिनै एबसुनि बारग' आफादगिरि जालांबाय, गाहाय नेहाथारि जालांबाय, आन्सलिक जिल्ला दालाइसा गुबुन गुबुन फरजानि दैदेनगिरि जालांबाय, बिनि उनाव सोरबा सोरबा राजखान्थि खालामबाय। नाथाय नोंथांमोना मा खालायदों बर' हारिनि थाखाय? नोंथां सानैया अमर सिं आरो दावराव देख्रेबमोना बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन लाबोदों? नोंथांमोना बेखौ दिनैनि हारिनि गेजेराव नोंथांमोना बेखेवनानै होगोन। बावहाय लाइमोनफ्रा जिउ खहा जादोंमोन, गोरों गोराया गावथारजादोंमोन, बुथारजादोंमोन। नोंथां सानैया बाहाय उन्दुनानै दङमोन, बहा उन्दुनानै दङमोन नोंथां सानैमोना। आरो बे समाव जोङो दिनै बेफोरबादि थासारिखौ नोंथांमोना दिनैनि दिनाव गोसोआव ला। नोंथांमोननि न'आवबो गाग्लोबनानै गोहो दं गोसो जायोबा। दिनै जों बड'फानि सार्थआव नोंथांमोननियाव अयथासारखौ जों लुबैया। आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बेवहाय बड'फानि बे थानसालियाव थानानै, बड'फानि मुसुखानि खाथियाव थानानै जों अराय माहारिनि गोजोनखौ हास्थायनानै जोंनि माहारिनि गेजेराव नोंथांमोन बादि आरो जोनोम दामोनथों, नोंथांमोन बादि बेवहाय बर' हारिनि खैसारि खालामग्रा माखासे रुम सिङाव थानानै जाथि दानो नागिरग्रा नोंथांमोन बादि दैदेनगिरि जोनोम दाजाथों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारियाव जोंखौ फोरोंलांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय संबिधान बादियै दिनै जोंनि बर' माहारियाव जोङो गासै सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट जिल्ला जोंनि गासै आन्सलिक कमिटिस जों बयबो संबिधानिक मर्यादायाव थानानै खामानि मावदों। बेवहायनो बाहागो जानाय आलारि बाथि सावजेननाय बड'फानि मुसुखायाव जोंनि एबसुनि मानगोनां बोसोनगिरि आदा बि शंकर बसुमतारी आरो बेवहायनो जोंनि मावथि लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथां, मिरु एबसुनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथि लोगोफोर, जिल्लानि दख'रानि गासैबो बाहागो लाफैनाय जोंनि बेवहाय मावथि लोगो नोंथांमोन, जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दिनैनि बेवहाय बड'फानि मुसुखाया बुखावलांजानाय आरो बेखौ लानानै जोङो बर' माहारिनि जानानै बिथांनि मुसुखानि साखाथिनिफ्राय जोङो बिथांनियाव निमाहा बियो। जोङो बिथांनि सानसौ आरो सानस्रिजों लोगोसे बिथांनि मान सन्मान बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा माहारि महरै गायसननायनि थिरांथाजों बर'फोरनि थामोनथानि बर'फोरनि सुबुं मोनथायनि हिउमेन राइट्सनि सोमोन्दै बर'फोरनि हाबा हारिमु बर'फोरनि थांना थानायनि गासैबो बिथिंखौ गोजौआव दोननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथाङा गावनि बेबायदि मोनसे बिहोमा होलांबाय आरो बेखौ लानानै दिनै जों साफ्रोम थांनानै थानाय बर' फिसाया जों मिथिगौ जे बिथांखौ बर'नि सासे दानि दिनैनि आथिखालाव जोङो बर' हारिनि गेजेराव दिनै सासे बर'नि बिफा होननानै दिनै फादार अफ the Bodos होननानै जोङो बुहुमनि गेजेराव बिथांनि बेबादि मुंजों लोगोसे बर' हारिनि सिनायथि आरो गनायथिखौ लानानै जोङो दिनै बर'फ्रा थांनानै दङ। दा बेखायनो मानगोनां नोंथांमोन, बिथांनि मुसुखानि साखाथिनिफ्राय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि जाय सुबुंफ्रा बड'फाखौ सिनायनानैबो सिनायै बादि आखु, सिनायनानैबो सिनायै बादि आखल बिथांनि मुसुखानि सायाव अयथासार खालामलांनाय, बिथांनि मुसुखाखौ देखायलांनाय माने दिनैनि दिनाव बड'फाखौ बेबादि खालामलांनायानो आरो बड'फानि बेबादि मुसुखायाव देखायलांनायानो बर' हारिखौबो देखायनाय फोरमायनाय जादों। मानोना बर' हारिनि बिफाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। जोंनि दिनैनि दिनाव बिथांनि जिखिनि बर' हारिखौ दाफामनांगौनि थाखाय बयखौबो फोजाखांनाय एबसुनि आफादगिरि जानायनि उनाव गासै बर' हारिनि मोनफ्रोमबो खोन्दोनि सुबुंनि जावरिखांनायाव दिनै जों बर'फ्रा बेबायदि मोनसे राजखान्थि अधिकारखौ लानानै जोंनि हालामाव जोङो दिनै थांनानै थानायनि आरोबाव आद्रा खामानिखौ मावनो थाखाय जिबादि माखासे बर' माहारियारि बादखौ लानानै थांनानै थानाय जों बर' सुबुंफोर दङ। बेबादि मोनसे नेरसोन आरो थासारिखौ लानानै बिथांमोना बेबादि मोनसे माने खास्रि बिस्रि जि मोनसे खामानि मावबाय बियो बर' माहारिखौ जोबोद खहा होदों, बर' माहारिखौ दुखु होदों आरो जों बयखौबो दिनैनि दिनाव बर' माहारिनि थांनाय थैनायजों लोगोसे राजखान्थियारि अधिकार आरो गुबुन गुबुन मोनथायखौ लानानै फोजाखांनानै होलांनाय सासे दैदेनगिरिखौ लानानै दिनै बर'नि बिफानि सायाव बेबादि अत्याचार जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो गनायनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोबां खेब गोबां जायगायाव बायदिसिना बर' माहारिनि गुबुन गुबुन रोखोमै अत्याचारखौबो जों नुबाय। बबेबा मुंख्लं खाम्फायाव बायदिसिना बुखानाय देख्लानाय बेफोर जाथायनि सायावबो जों गसंफ्लाबोदों। मानोना मुंख्लङा बर' माहारियारि बादजों जुजिनानै बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमलांनाय बिथांमोना गोबां गोबां जायगायाव बिथांमोननि मुङै लुनाय मुंख्लं खाम्फानि सायावबो सोरबा सोरबा दाबो अन्याय अनागार खालामनायखौ नागाराखै। माबा माबा जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादजों गायसनजानाय इउनिटि सार्भाइभेल एन्ड प्रसपेरिटिखौ नोजोर बोनानै जोंनि बर' माहारिनि थाखाय मुंख्लं खाम्फायावबो पलिटिकेल पस्टार थाबनायखौबो जों नुदों। दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिनि दावहाजों मोननाय बे खुंथाइ बेबस्थायाव जायखिजाया सरकार जाया मानो, जायखिजाया खुंथाइ बेबस्थायाव जायखिजाया पलिटिकेल पार्टियानो खुंथाइ खुङा मानो, दिनैनि दिनाव बेवहाय बड'फाजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि माहारिनि एनडिएफनि बिएलटिनि एबसुनि मुंख्लं गासैखौबो लानानै जोंनि हारियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि इनाय अनागार थासारि सोरजिनायखौ जों मालाबाबो सहायनाय नङा। आरो बिनि थाखाय दिनैनि दिनाव जोङो बे बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय दिनै जोङो स्ट्रं वार्निं होगोन। बर' हारिनि गेजेराव सोरबा जुदि बड'फानि मोखां देखानायजों बर' हारिनि मान सन्मान दुलाराय बर' फरायसा आफादखौबो दिनै मिडियायाव बुङै बुङै मोखां देखानो नागिरनाय सानैसो दैदेनगिरि माखासे जाय बिथांमोना गावसोरखौ दिनै बर' हारिनि गेजेराव माबायदि सिनायथि होनो नाजादों जों बुजियाखै। दा दिनै बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि जानानै मान सन्मान होखारे बर' हारिखौ फोजाखांलांबाय आरो बिथांनि दिन्थिनाय लामा गायसनगिरि बानेश्वर बसुमतारी, कनिकेश्वर नार्जारी बिथांमोननिफ्राय जागायनानै आथालनि उनाव आथाल बर' हारिखौ सिबिनायनि थाखाय बर' हारिनि माहारियारि बादखौ लानानै दावगालांनांगौनि थाखाय दिनै जोंनि गेजेराव बर' हारिनि हिसाबै माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा गसंथानानै फैदों। आरो दिनैनि दिनाव बर' माहारिनि जेंनानि गुबुन गुबुन मोनथायनि समाधाननि थाखाय गोबां रोखोमनि दावहा खैफोद जोंनि जुजिनाय सोमावसारनाय बे गासैखौबो दिनै जारिमिनाव रुजुनानै नायोबा दिनैनि दिनाव बर' माहारिखौ दाफ्लांनायनि गोहोआव दुलाराय बर' फरायसा आफादा 1 नाम्बार पजिसनाव जायगा मोनो। दा बिनि थाखायनो मानगोनां नोंथांमोन, दिनै बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय आरोबाव जोङो खावलायगोन जे जाय बिथांमोना दिनैनि आथालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै आरो गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थियारि जेंनानि समाधाननि सायाव दिनै बिथांमोना बायदिसिना समालोचना खालामो आरो बिथांमोना बर' माहारिनि गेजेराव हेंथायै बाथ्रा बुंनो लानायनि उननिफ्राय दिनै बड'फानि मुसुखा बुख्रुबनाय जादों। दिनैनि गेजेराव बबेबा बड'फा अफिसाव बबेबा जोंनि एबसुनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय अफिसफोरखौ गाग्लोबनाय, जोंनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय मुंख्लं खाम्फाफोरनि सायाव इनाय अनागारै बायदिसिना आगोलाव देख्लाबनाय, बायदिसिना पस्टार थाबनाय, बेफोर दिनै हारिनि गेजेराव जायगा मोननाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन, जोङो बुजिनांगोन जे दिनैनि दिनाव बर' माहारियाव जिखिनि राजखान्थियारि समाधाननि थाखाय दावहा जाबोदों, आन्दलन जाबोदों, दिनै बिटिआर गोरोबथाखौ लानानैबो गोबां माखासे खैसारि खालामनानै दुसिनो नाजानाय जों नुनो मोनदों। दिनै बिथांमोना बुजिना बुजिया जों मिथिला, नाथाय बिटिआर गोरोबथायाव बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सिलायजों दावहा नांनानै फैनाय मोनब्रै एनडिएफनि फेक्सन जाबाय। बेयाव सागान होनानै बर' हारिनि गेजेराव राजखान्थियारि समाधाननि थाखाय दिनै बर' हारिनि बड'लेण्ड ओनसोलनि आलादा रायजो मोनफैनाय बे मोनसे काउन्सिलनि बेबस्थाखौ गेदेर गोलाव खालामनाय, पावार बांनाय, फेहेरनाय, संबिधाननि अधिकारजों 125 एमेन्डमेन्ट लाबोनांगौनि थाखाय दिनै बर'फोरनि जास्टिसनि थाखाय बेयाव थानाय बर' माहारिनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि जास्टिसनि थाखाय दिनै बेबादि मोनसे बिटिआर एकर्ड जानानै थांदों। आरो दिनैनि दिनाव बे संबिधाननि अधिकारखौ लानानै जाफुंसारनांगौखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 125 एमेन्डमेन्टखौबो दिनै पार्लामेन्टआव जाफुंहोनांगौनि थाखाय पलिटिकेल लिडार्सफोरखौ जों खावलायो। पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि सायाव बेबायदि मोनसे प्रेसार थानांगौ। मानोना दिनै बिटिआर गोरोबथाया दुलाराय बर' फरायसा आफादनिल' नङा, बियो बयबो बर' माहारिनिनो गोरोबथा। दिनै एनजिपिनि आन्दलनाव हाजार हाजार मुंख्लं जालांबाय आरो बेबादिनो मोनसे जोबथा महराव बिटिआर गोरोबथा जाबाय, जाय बिटिआर गोरोबथाजों दानि सिक्स सिडुल काउन्सिलनि मेम्बार बारायनाय, एरिया बारायनाय बे जे मोनसे गुदि बे गोरोबथानि मावफुंनांगौ खामानिखौ बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों जे बेवहाय जि गोदानै सरखार जागोन बिपिएफ हान्जानि दैदेननायाव बिथांमोनाबो बिटिआर गोरोबथानि सायाव बाथ्रा बुंनांगौ आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायाव पलिटिकेलि बिथांमोनाबो खामानि मावनांगौ होननायनि बिबाना बयनियाव थायो। दा दिनै मानगोनां बिथांमोन, जोङो मिथिनांगोन जे दिनै सोरबा सोरबा सानैसोआ न' सिङाव थानानै हारि दाफ्रामनो नाजायो, सोरबा सोरबा सानैसोआ नाम बुंनांगौबा बिथांमोना दावराव देख्रेब अमर सिं ब्रह्म बिथांमोन बायदि सुबुङा दिनै बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसाफोरखौ दुसिनाय, माइबं हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय, बड'फा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय, दिनै बेबादि मोनसे खैसाराव जोनोम मोननाय बिथांमोन बेबादि मोनसे सक्र खालामग्रा बेबादि सुबुङा दिनै बर' हारियाव जोनोम मोननाया जोबोद दुखुनांथाव। दा बिनि थाखायनो आरोबाव खेबसे दिनै बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय बिथांमोनखौ जों हुसियार खालामदों। जुदि नोंथांमोननि बेबादि बाथ्रा बुंनायजोंनो सोरबा सोरबा गोदाव सोराव लाइमोनफ्रा जौ लोंनानै खालामो ना माजों खालामो, दिनै बेबादि माखासे गोसो थुलुंगानाय मोनदों। दा बेनिखायनो आथिखालनि दैदेनगिरि जोंनि दिनैनि एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांजों लोगोसे आरो जोंनि एबसुनि जेसेबां जेनेरेसन्स दिनै एबसुनि बारग' आफादगिरि जालांबाय, गाहाय नेहाथारि जालांबाय, आन्सलिक जिल्ला दालाइसा गुबुन गुबुन फरजानि दैदेनगिरि जालांबाय, बिनि उनाव सोरबा सोरबा राजखान्थि खालामबाय। नाथाय नोंथांमोना मा खालायदों बर' हारिनि थाखाय? नोंथां सानैया अमर सिं आरो दावराव देख्रेबमोना बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन लाबोदों? नोंथांमोना बेखौ दिनैनि हारिनि गेजेराव नोंथांमोना बेखेवनानै होगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै गोथार मोनसे आफाद, बे हारिनि मोनसे मोखां आफाद हिसाबै दिनै बर' हारियाव गुबुन गुबुन जेंनानि सायाव जुजिलांनो थाखाय जोनोम मोननाय जोंनि हारिमुनि बिथिङाव जोंनि सोलोंथाइ, जोंनि समाज फोसाबनाय, जोंनि रांखान्थि फेहेरनाय, दिनैनि आखालनि दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो कम्प्रमाइज खालामाखै। जोंनि पलिटिकेल अधिकारनि सायाव राजखान्थियारि अधिकारखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिबादि लामाखौ दिन्थिलांबाय, बे लामाजों हान्थिनानै जेरैखि जाया बर'फोरनि राजखान्थि अधिकारखौ जाफुंहोनांगौनि बिबाना दिनैनि आखालनि बर'फोरनिनो बिबान। दा बेनिखायनो मानगोनां बिथांमोन, आरोबाव खेबसे बर' रायजोआ जों सांग्रां जानांगोन, बर' रायजोआ जों मिथिजोबनांगोन जे दिनै जाय मानसिफ्रा न' सिङाव थानानै बर' हारिखौ दाफ्लांनो नागिरग्रा, जाय मानसिफ्रा दिनै मिडिया प्रेस मिट लिंनानै एबसुखौ दुसिनाय, एबसुनि दैदेनगिरिफोरखौ दुसिनाय, गुबुन गुबुन रावै फान्दायनानै बायदिसिना खैसार खालामनाय, बिटिआर गोरोबथाखौ दुसिनाय, दिनै बिथांमोना बर' हारियाव बेसेबांबा आन्दलन फिरि फिरि जानायनि उनाव जोंनि गेजेराव मुंख्लं जालांबाय, जोंनि गेजेराव जिउ बावलांबाय। बिथांमोननि जेबो मान सन्मान दोनालासिनो दिनै सासे सानै मानसिया आफादखौ दुसिनाय, बर'नि गोरोबथाखौ दुसिनाय, बर'नि गोरोबथानि सायाव खैसारि राजखान्थि खालामनाय, बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानोना बर' हारिया दिनैनि दिनाव जों गासिखौबो नुबोबाय, बिथां सानैमोना जेब्ला बड'लेण्डआव गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव 2007, 8, 9आव बुलाय सोलायाव बेसेबां बर'नि बावहाय लाइमोनफ्रा जिउ खहा जादोंमोन, गोरों गोराया गावथारजादोंमोन, बुथारजादोंमोन। नोंथां सानैया बाहाय उन्दुनानै दङमोन, बहा उन्दुनानै दङमोन नोंथां सानैमोना। आरो बे समाव जोङो दिनै बेफोरबादि थासारिखौ नोंथांमोना दिनैनि दिनाव गोसोआव ला। नोंथांमोननि न'आवबो गाग्लोबनानै गोहो दं गोसो जायोबा। दिनै जों बड'फानि सार्थआव नोंथांमोननियाव अयथासारखौ जों लुबैया। आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बेवहाय बड'फानि बे थानसालियाव थानानै बड'फानि मुसुखानि खाथियाव थानानै जों अराय माहारिनि गोजोनखौ हास्थायनानै जोंनि माहारिनि गेजेराव नोंथांमोन बादि आरो जोनोम दामोनथों, नोंथांमोन बादि बेवहाय बर' हारिनि खैसारि खालामग्रा माखासे रुम सिङाव थानानै जाथि दानो नागिरग्रा नोंथांमोन बादि दैदेनगिरि जोनोम दाजाथों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारियाव जोंखौ फोरोंलांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय संबिधान बादियै दिनै जोंनि बर' माहारियाव जोङो गासै सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट जिल्ला जोंनि गासै आन्सलिक कमिटिस जों बयबो संबिधानिक मर्यादायाव थानानै खामानि मावदों। राजखान्थि अधिकारखौ हासिल खालामनो थाखाय जोंनो पलिटिकेल सापर्ट नांगौनि थाखाय जोङो समाव सम पलिटिकेल लिडारनि गोनांथिखौ बुजिनानै दिनैनि दिनाव गुबुन गुबुन समाव इलेकसनाव सापर्ट खालामनानै फैनायखौ बर' हारिनि जारिमिनाव बयबो मिथिगौ। बेयो दिनैनि जोंनि दिपेन बर' आदानि बाथ्रा नङा, दिनै जोंनि बाथ्रा नङा, बे बर' माहारिनि जारिमिनाव फोरमान मोननाय आरो जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा रुंसारि जानायनि उनाव गुबुन गुबुन पलिटिकेल स्टेप्स लानाय जादोंमोन, बैफ्राव बर' हारिनि गेजेराव खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गेजेराव मोनसे बिदिन्थि हिसाबै गायसनबोदों। जाय समाव ओरैबायदिबो जाबोबाय जे एमएलए इलेकसनाबो आनकन्टेस्ट। मानि थाखाय आनकन्टेस्ट जाबोदों बे समावलाय? मानोना बर' माहारिनि गेजेराव सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गोहोम आरो बैफोरबादि मोनसे थासारिया दिनै जारिमिनाव रोखा रोखा दङ। आरो बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन, दिनै बड'फानि मुर्ति बुखानायजों लोगोसे बिथांमोना बर' माहारिनि मोखां बुख्लादों आरो जाय सानै बिथांमोना प्रेस मिडियायाव ओंखारनानै बायदिसिना दुसिनाय सोंखारिनाय खोथा बुङो, बिथांमोनाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिनायावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौबो दुसिनाय जाबाय। मानोना बे गोथार आफादनि आफादगिरि जालांनाय बर' हारिनि बिफायाबो बे आफादावनो दङ आरो बे आफादानो दिनै गावनि जोंनि गाहाय मावख'खौ बड'फा हाउसखौ जोङो बिथांनि मुङै दोननाय जादों। आरो जाय जाय जेराव जेराव जोंनि एबसुनि मावख' आरो अफिसफोर दङ, बैफोर जायगाफ्राव गासिबो गेदेमा दैदेनगिरि बिथांमोननि मुङैनो दिनैनि दिनाव बर' माहारियाव दिनै हारिनि मोनसे माहारियारि बाथौ गायसननायनि दारा खान्थिजों दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावदों। दा बेनिखायनो बे मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'लेण्डआव मोनसे गोदान थासारि सोमजिदों। बे बड'लेण्डआव गोदान सरकार, जाय सरकारा इलेकसनाव देरहानानै सरकार दादों, बिथांमोना दागोन, सरकारा जागोन। नाथाय दिनै समाजनि गेजेराव सरकारा सोलायदों होननानै बड'फानि मुर्ति देखानाय, बबेबा बबेबा जायगायाव जौ लोंनानै रंजानाय, बबेबा बबेबा फुजा मेलायाव बायदिसिना जौ जुवानि आड्डाजों रां खामायनायनि दान्दा खालामनाय, दिनै जोंनि हारियाव बायदिसिना गुलाय गुजाय थासारि सोमजिनो नाजाहोनाय, बेफोरबादि थासारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अराय जुजिबोदों आरो इयुन समावबो बांद्राय जुदि बेबादि लामा लायोबा जोंबो जुजिगोन। दा बेनि थाखायनो समाजनि मोजांनि थाखाय समाजाव गोबां मोजां सानग्रा दं, मोजां सानग्रा नोंथांमोनाबो सिरि थानो नाङा, नोंथांमोनाबो लिरनांगौ, बुंनांगौ। बर' हारियाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिहोमाखौ बुजिनो हादोंब्ला, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारि दाफ्रामनायनि लामाखौ बुजिनो हादोंब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोना मा सानैल' साब्रै साबा हाजार जन ओंखारनानै बुं जे बर' हारिनि थाखाय बड'फाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ फसंथानो थाखाय, हारिखौ सोद्रोम समाज गायसननो थाखाय जोंनि जुजिनाय, जोंनि हाबा मावनायनि सायाव दिनै गुबुन गुबुन ससियेल मिडियायाव गावखौनो गाव उदांस्रि दं होननानै गावनि सायावनो गाव दिनैनि दिनाव गासिबो उदांस्रि लाजोबनानै समाज दानो नागिरनाय सानै साथाम सुबुंफ्रा दिनैहाय हारियाव गुलाय गुजाय लाबोनो नाजायो। आरो बिनि थाखायनो जों मिथिनानै ला, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै बर' हारिखौ खावलायनाय जायो जे दिनै बे बर' हारिनि गेजेराव जायखिजाया गुलाय गुजाय थासारियाव खालिबोल' नेगेटिभ, खालिबोल' दाय होनाय, खालिबोल' दुसिनाय जाय बिथांमोना बेबादि लाबोनो नाजादों, नोंथांमोना बर' हारियाव मा मा खामानि मावदों नोंथांमोननिखौ बुंनानै लागोन। नोङो मा मावबोदों, बेसेबां मोजां मावबोदों, मा कन्ट्रिबिउसन खालामबोदों, नोंथाङा माबायदि पलिटिकेल अबदान होबोदों, बेफोर गासिबो बर' हारिनि हिसाब होगोन। आरो बिनि उनाव बुं दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव। दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन, दिनै जोङो बर' हारियानो लाजिनाय मोनदों जे दिनैनि दिनाव जोंनि बड'फानि बेबादि देख्लालांनायनि थासारियाव दिनै जोङो बर' हारिखौनो देख्ला जानाय बायदि मोनदों। आरो बेनिखायनो जोङो गले गले खावलायगोन, जेरावखि जेरैखि थाया मानो, जायखि जेरैखि थाया मानो, जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै दिनै बर' हारिखौ जोङो दिल्लीयाव मुसुखा गायसनबाय, दिल्लीनि लामायाव नामाकरन जाबाय। बर' हारिया बेबादिसिम मोनसे नेसनेल इन्टारनेसनेल पर्दायाव बड'फानि मुंजोंनो जोङो गोसारनायनि मोनसे थासारियाव गनायथि सिनायथि जोंनि आइडेन्टिटिनि स्ट्रागलाव जोङो दिनै बिथांनि दारैनो बर' हारिया दाबो आइडेन्टिटिनि मोनसे गनायथिखौ जों मोनदों। दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन, दिनैनि बे मुसलपुरनि बे गोजोनफुरि पार्कनिफ्राय आरोबाव रोखायै जों खावलायगोन, जाहाथे बर' हारियाव आरो बेबायदि खुनु दिन दिनैनिफ्राय लानानै जुदि बाहाबा जायोबा, जुदि दिनैनि दिननिफ्राय गाबोननिफ्राय जुदि आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै बायदिसिना बर' हारिनि खैसारियाव दुसिनो नाजायोबा दुलाराय बर' फरायसा आफादा सिरियै थानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादाबो आखाइ आथिं दं, दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबांनि फिसा गोबां फिसाजों दङ, जाय बर' हारियाव जोनोम मोननानै बर' हारिनि थाखाय गाबथाना थांनांगौनि थाखाय, बर' हारियाव मोजां लामाखौ लानांगौनि थाखाय, बर' हारियाव जुदि जोंनि माहारियारि आफादखौ जुदि सोरबा खहा खालामनो नाजायोब्ला जोंबो खहा खालामफिननो हानाय जोंनावबो आखाइ दं, आथिं दं, गोख्रों दङ। आरो दिनै बड'फानि गोहो आरो गोदान सानस्रिखौ लानानै जोंहाबो जुजिनायनि मोनसे मोनथाय दङ। जोङो पलिटिकेल जास्टिसनि थाखाय खामानि मावो, इक'नमिक जास्टिसनि थाखाय खामानि मावो, बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइनि जास्टिसनि थाखाय जों खामानि मावगोन। आरो जों गुबुन गुबुन समाज बेरेखाखौ फोसाबनानै ससियेल जास्टिसनि थाखाय जों खामानि मावगोन। जों खुनु कम्प्रमाइज खालामनाय नङा। आरो बिनि थाखायनो जाय मानसिफ्रा गावहा आखाइ दं, खुगा दं, आथिं दं साननानै बड'फानि मुर्तिखौ देख्लादों, गावहा खुगा दं होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिदों, नोंथांमोना खोनासं, जोंहाबो खुगा दं, जोंहाबो गियान दं, जोंहाबो गोसो दं, जोंहाबो आखाइ आथिं दाबो थिगैनो दं। जोंबो गुबुनखौबो खहा खालामनो गोसोबा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां गोबां जों खहा खालामनो हागौ। नाथाय दिनै बड'फानि गोथार मोनसे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनैनि दिनाव बिनि थाखायनो नोंथांमोनखौ जोङो खावलायगोन जे नोंथांमोना खोनासं, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावजोब जोंनि बे बाथ्राफोरखौ। दिनै जाय जाय मानसिया दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै बाबा फन रायलायनानै, बाबा रेकर्डिं खालामनानै गुबुन गुबुन राहाजों ससियेल मिडिया फेसबुकआव बुंबानो बिथांमोना गावखौ गाव देरहानाय सानदों जानो हायो, नाथाय नोंथांमोना देरहायाखै। नोंथांमोना साबधान जा, दुलाराय बर' फरायसा आफादा बुथुमगासिनो दं, नोंथांमोननि तथ्य पार्टि नोंथांमोननि गासिबो बुथुमगासिनो दं। जोङो सानसे बेलासे नोंथांमोननि सायावबो जों गोख्रै गाग्लोबगोन। जोंनि गाग्लोबनायाव जोंहा हाजार हाजार आथिं दङ, हाजार हाजार आखाइ दङ, हाजार हाजार गोसोनि बर' फिसाफोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव दङ। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि, मानोना दिनै मानगोनां आफादगिरि दिपेन बर' हारसिं नङा, जों दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फा आवसा हारसिं नङा। दिनैनि दिनाव जोंनि बे बानेस्वर बसुमतारी हाउस बे मुसलपुराव थानाय हारसिङै नङा, दिनैनि दिनाव गासै आन्सलिक जिल्ला मिरु जों बयबो दिनै बर' हारिनि फिसा हिसाबै जों थांनानै दं। दा बेनि थाखायनो मानगोनां नोंथांमोन, बड'फानि आरोबाव मान सन्माननि खाथिराव जोंनि बेयाव थानाय गुबुनाव थानाय जाहाथे जेरावबो जेबो खहा दा मोनथों। आरो जोङो खावलायगोन पुलिस बिफान बिथांमोना जि इनभेस्टिगेसनखौ जागायबाय, बे इनभेस्टिगेसनावबो जाहाथे मोनसे बिथं थासारियाव सहैनो हायो। जाय दायनिगिरि दिनै बेहाय बुखानाय बिथांमोनखौ साजा होनायनि लामायाव सहैनांगौ। आरो इनभेस्टिगेसनाव जायखिजाया तथ्य पार्टिखौ लानानै जोंनिफ्रायबो जों मदद खालामगोन। आरो बेबायदि मोनसे बेबस्थायाव दिनै बे पार्कनि सिङाव माखासे बेबस्थाखौ उननि समाव जोङो बेखौ मोजाङै मोनसे रैखाथि गोनां खालामनानै लाखिनांगौनि थाखाय जोंनो जों बिनि सायाव जों बेखौ फोसाबनानै बेखौ माने प्रटेकसन होनानै दोननायनि राहायाव दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जों खामानि मावगोन। आरो बिनिखायनो दिनै नोंथांमोननि बे मुसलपुर हालामाव थानाय जि जोंनि गोजोननि मोनसे पार्क, आरो बेवहाय बेबायदि गाज्रि आखल आखुनि सोरबा सुबुंफोर फैदोंब्ला बिथांमोना बे पार्कआव आगान होयैया मोजांसै। दा बिनि थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखिनि बाथ्राखौ खावलायबाय, मानोना जोङो गोबां सहायबाय आरो बेबादिसिम बड'फानि मोखां देखायनायसिम जोङो सहायनानैबो दंथ'यो। नाथाय साबधान जा, जों बयबो बर' फिसाया। जों आरोबाव गाबोननिफ्राय जों सहायनाय नङा। दा बेनि थाखायनो मानगोनां जोंनि मावथि लोगो नोंथांमोन, जों बयबो साबधान जा। दिनैनि दिनाव बर' हारियाव गणतान्त्रिक आन्दलननि खामानि मावनानै एक्सपिरियेन्स मोननायनि थासारियाबो जों बयबो बिनिनो फिसा। सिलायनि आन्दलन खालामनानै गुलि अरनानै गुलि जानानै गुलिजों गावजानानै थैलांनायनि जों बयबो दिनै बेवहाय थांनानै थानाय बर' फिसाफोर दङ। आरो बेवहाय सोरबा जुदि बर' हारियाव गुलाय गुजाय खालामनो नाजादोंब्ला बिनि थाखाय साबधान जानाया मोजां। जोंबो मिथिगौ बबे गुलिनि स्पिडा बेसेबां, जोंबो मिथिगौ सोरनि आखाइनि बोलोआ बेसेबां, जोंबो मिथिगौ सोरनि आथिंनि बोलोआ बेसेबां। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिनि थाखायनो दिनै जोङो मोनसेबो आन्दलन गैया। दिनै जोङो मोनसेबो आन्दलननि थाखाय जों एरायनानै थानाय नङा। जोङो गोबां थासारिखौ जुजिना थांनायाव जों बयहाबो बेबायदि गोसो दङ। दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन, खेबसेबाव गासै बेयाव बाहागो लाफैनाय जोंनि मावथि लोगो नोंथांमोन, जोङो दिनै मिथिगौ जुबिन गार्गनिबो सारादु आरो बिनि थाखाय दिनै जोङो मान होनायजों लोगोसे जोंनि रेलिखौ जों खालामनाय जायासै। जोङो बेवहायनो जोङो थुबुर जानानै जोंनि प्रटेस्टखौ खालामबाय आरो जोंनि बाथ्राफोरखौ सारा बर' माहारिनि गेजेराव जों मिथिहोनांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा जोंनि खामानि मावनायाव खुनु कम्प्रमाइज खालामनाङा। बर' हारिया सोलोंथायाव जौगानांगौ दं, रांखान्थियाव जौगानांगौ दं, हाबा हारिमुआव सोद्रोम समाज दानायाव दावगानांगौ दङ। दिनै जोङो साफा साफा बर' फिसा जानानै जोंनि माव समफ्राव जेखिनि समखौ जों लागोन बे समाव जों नन कम्प्रमाइजिं एटिटिउडआव लानानै बर' हारिनि थाखाय जों खामानि मावलांगोन। दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन, खेबसेबाव आं नोंथांमोन बयखौबो बे बड'फानि मुसुखानि खाथियाव फैनानै बेबादि आर'ज गाबनानै बेबादि प्रटेस्ट खालामनानै दिनै बिथांनि बेबादि दुखुनांथाव समाव बर' हारिनि दुखुनांथाव समाव जोङो थुबुर जाफैनायनि बाहागो लाफैनायनि थाखाय जोंनि मानगोनां बोसोनगिरिजों लोगोसे बयबो मावथि नोंथांमोनखौ साबायखर बावबाय। आरो बेबादिनो दिनैनि बेबादि मोनसे दुखुनि समनिफ्राय आङो बेखिनि बिबुंथिखौ होनानैनो बिबुंथिनि हिसाबै फोजोबबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि। गोजोनना थाथों। Live and let live. Live and let live. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. बड'फानि हेंथायफ्राय हुसियार जा, हुसियार जा, हुसियार जा। बड'फानि मुर्ति देखायग्राफ्रा हुसियार जा, हुसियार जा, हुसियार जा। बड'फानि मुर्ति देखायग्राफ्रा हुसियार जा।